खाकुलु कटमा अब सगै थाङा द थाइ र पाँचटा तंमानि तै दुइटा तंसियो दुइटा तीनटा एकटा साखा हंकाय तै दुइटा सगै थांका हंकाय अबनि अर्धेक मारु बयको हंकाय अबनो ताबो आं तामखैनाय अबनि काisa इनको स्नामनाय तामहैनाय अबनो आं मुंमाया दो नरं नाय तुमि आं ताम स्नाम आलादा पुरा अमनाखा ओमफ्राय खाकुलुनिबो ताम स्नाम नायदों आरो ओमफ्राय ताबो सेकां तामहैनाय बनो रुगनाय सेकां रुगै किसा इंकोय कारी खाता हापसी दो कायो कारी होय ताबो खाय चीनी बायके रुगो नरक आके खाखा क्या कमेंग सादे आंको अब पूरा बुद्धि ग्रान के खिबने खलो बिरनाय अब ननि दंगो अब पूरा चीनी गुतुई रायनो साग संनाय 2 घन्टासो संनाय 2 घन्टासो संनाया कारिया आंखाय दाल रुगो दंगो आं सब बुद्धि रान थानाय दे पूरा रान थांगा तांगले अबनो आके सकरी मातनाय जे तंमानि तुइनो सकनाय सकरे ग्रान खाय चामा जाराबो आछो गोबां तुइनो से आछो कम खायते खनाय दे बुसु कष्ट आमा स्नामनानि नरक स्नामनानि एलाचि रेजाक एलाचि खाखरनो बाहाय थांनान फैहैनाय ता ओमफ्राय ताइ ताम जाने 2-3 घन्टा चुनदैनि तुइबाय तुइजों तनका आंबो तनबे गान नगो चुनदै बे नरम जाता बेलायदि थ थांना रंग जाय फुंनाय किसा ताइने Problem. Kutung ya khakul kisa bai tona. Enggak thandang gao ting thonai. Age sokri tonka. Ei an video nai toma baga hambai nalok sa ka comment ke sade. Asung na tin baga next video.